न'खरफोरनो बेसेबांसो न'खरनो राननाय जादों बे लकडाउननि समाव? आदसा, जोङो जोंनि जे भुयापारा रेन्जनि सिङाव गोलैनाय जिखिनि गामि दङ, नैबे हाग्रा जिंनि जिखिनि गामि, जों गासै 10था गामि बासिनानै लादों। गिबियावनो गोथैबारि, लाहरिपारा, मदनगुरि, बामनखाल, भुयापारा, करेबारि आरो एखि मा होनो नै मा खुस्रादारि आरो 2 नं माज्राबारि, बरगाव आरो दंफार, बेखिनि 10था गामिनिफ्राय जोङो मोनसे गामिनिफ्राय जों जि माने जिथा माने फेमिलि पुर फेमिलिखौ गैयि न'खरखौ जों बासिनानै लादों आरो माने 100था न'खर गासै। बे ओनसोलनि रायजो जानायफोरा माबायदि सोलिना दं? नै जोंनि जिखिनि मानास सेरनि जिखिनि गामिफोर नोंथाङाथ' मिथिखागौ, जोबोद गोरिब गोरिब न'खर दङ। बेखायनो बिथांमोना बे लकडाउननि समाव जोबोद खस्थ' जादों। जों बेखौ नोजोर होनानै जोंनि भुयापारा रेन्जनि जिखिनि स्टाफ आरो बेजों जोंनि भुयापारा रेन्जनिनो NGO, Bhuyapara NGO बिथांमोनजों जों जयै लोगो नांनानै जों दिनैनि जिखिनि गोरिबफोरनो अनसुंथाइ होनाय बेखिनिखौ जोङो खामानिखौ मावदों जमा। बेसेबांसो न'खरनो होनाय जादों नोंथांमोना? जों गासै 100था न'खरनो होनाय जादों, 100 फेमिलिनो होनाय जादों। दा जिखिनि लांनो फैदों बा जिखिनि लिस्टआव थानायफोर फैनायफोरा जों बिथांमोनखौ बुजायनानै हरदों नैबे लकडाउना मानो होनो गोनां जाखो, कर'ना भाइरासा मा, जों बेखौ फारसेनिफ्राय जों बुजायनानै होदों। जिहेथु बिथांमोना बांसिनानो लेखा रोङि जाम्बा जाम्बिफोर, जों खोब मोजांहाय बुजायनानै हरदों। जेब्लाबो माने ससियेल डिसटेन्स जायखौ जोङो बुङो माने गोजान गोजान थानाय, जों बेफोरखौ मोजां बुजायनानै होदों। बेनिफ्राय खुगायाव जे मास्क लानांगौ जों बेफोरखौ मोजां बुजायना होदों। आखाइखौ जे जों खनले खनले सुनांगौ सेनिटाइजारजों बा साबोनजों, जों बेफोरखौ खोब मोजाङै बुजायनानै होदों। बे ओनसोलनि रायजो राजाफोरा लकडाउन खालामनायखौ बेसेबां मानिदों बा मानिया फोरमायगोन? बे ओनसोलनि रायजो राजाफोरा बांसिनानो एक्सुवेलि जों जिखिनि नुदों गोबाङानो मानिदों, मानियाखै नङा, गोबाङानो मानिदों, मानिना सोलिदों गोबाङानो। भुयापारानि NGO नि हिसाबै नोंथाङा मा फोरमायो लकडाउननि समाव जाग्रा मुवा राननाय जायो? दिनै लकडाउनाव जिहेथु गोरिब गोरिब मानसिफ्रा गामिनि जायफोर मावनानै जायो, लकडाउनखौ लानानै जिहेथु खामानि दामानि गैला, मावनाय दांनाय गैला, बेखौ लानानै जोङो दिनै भुयापारा जों जिथु मानासजों नांजाबनानै खामानि मावफानाय NGO आरो बे डिपार्टमेन्टनि जिथु स्टाफ बिथांमोना एसे एसे फैसा खांदों, जोंबो NGO निफ्राय एसे खांलायनानै होनानै टटेल भुयापारा जोंनि NGO नि आन्दाराव प्रिन्स भिलेज 10खान गोग्लैयो। बे 10खाननि गामिनिफ्राय गोरिब गोरिबसिन न'खर नायनानै 10थाखौ टटेल 100 जन न'खरनो जोङो दिनै दालि सेरनै, आलु सेरसे, थाव गोथां सेरसे, ओमफ्राय मैगं स्कवास मैगं सेरसे, बेबायदिनो मोनसे पेकेट खालामनानै जोङो 100था न'खरनो जोङो दिनै राननाय हाबाफारि लादों। लकडाउननि समाव कर'ना भाइरासनि सायाव माबा मोनसे रायजोफोरनिसिम मेसेज हरदों? रायजोफोरनिसिम बेनो मेसेजआ, जोंहाथ' बुंनांगौ जेबो गोदान खोथा गैला, खारन कर'ना भाइरास जानाया दिनै 21 दिन जानो हमबाय जोंनाव लकडाउना। बेखौ आं सानो गासै रायजो राजाफ्रानो मिथिजोबगौ, खिन्थु रायजो राजाखौ आं मोनसेल' आं खावलायनो लुगैयो जे सरखारनिफ्राय बा जोंनि जिथु हेल्थ डिपार्टमेन्ट, पुलिस डिपार्टमेन्टनिफ्राय जिखिनि रायजो राजाखौ खावलायदों ससियेल डिसटेन्सिं, मानसिजों मानसि गोजानै थालायनाय, आरो सब समाय न'निफ्राय एसे बाहेरायाव ओंखारोब्ला खुगायाव मास्क गाननाय, आरो नोङो माबा मोनसे जिनिस जानायनि सिगां आखाइ सुनाय, सेनिटाइजार इउस खालामनाय, बेखिनिखौ जोङो रायजोफोरखौ जों खावलायगोन। आरो रायजोफ्रा अलरेडि मिथिगौ, बेखौ जोङो जुदि बयबो मानिलायना सोलिनो हायोबानो जों कर'ना भाइरासखौ जों फेजेननो हागोन। मा मा होदों नोंथांमोना दिनै बे भुयापारा रेन्ज? आচ্ছা, भुयापारा रेन्ज अफिसा जे मोननैसो बुस्थु होदों दा बे माबा मुहुर्तआव बाजार खुजार गैयियाव जों खरस खालामनो हायिनि थाखाय, ओमफ्राय बिनि थाखायनो बिसोर जि जों बायनो हायि बुस्थुखौ रानना होदों नालाय जों बेखौनो गोजोननाय मोनदों। बेसेबांबा हाराहास्ति जानानै दङमोन नङा होमबा, जों दिनै बेसेबां गोजोननाय मोनबाय। दिनै जोंखौ भुयापारा रेन्ज अफिसनिफ्राय बिथांमोना जोंखौ अनहरदो, आरो जोंहा लोगोसे आरो दा दंबावो जोंहा NGO आफाद नङा होमबा, बिसोरो जोंनो दिनै बेसेबांबा जोंनो जानाय लोंनाय होदो। जों दिनै बेखिनिखौनो मोननानै जोंबो गोजोननाय मोनदो, मानो होनना बुङोबा जों बेसेबांबा खस्थ' जानानै दंमोन। दिनै जोंहा जानाय लोंनाय जों दि आलु होदो, दालि होदो, थाव संख्रि होदो, जों बेखौनो बेसेबांबा हगाय होननानै जोङो साननानै लादो। आरो जुदि मालाबा जुदि जोङो इफोरबायदि जुदि जोङो इफोरबायदि खैफोद आफोदाव गोलैबा जाहाथे जोंखौ माने अनहरथो नाहरथो, बेखिनिखौनो जों आं गोसो गोरबोआव।